आं बेबायदि हौवाजों रायजो गिदिर फालगय मा जालाबायखोब्रा नोंलाय माखौ रागा जोंथारखो नोङो ना हानिमुन ना टाउन सहराव बेरायहैनो हायो नोंलाय ना सिनेमा गान बाजरा नायहोनो हायो हा हाबाब आगै सना जिरख'नाय रुख'नाय नों बादि लोगोफोरजों आंखौ गारनानै थाङोब्ला बोरै मोनफिनबावनांगौ आगै गिदिर फालगय जादो नों हारसिङै आइया फनाव थांना थांसै नै जोंबैया आयै हिनजाव मोजां लानानै खिथेरा दासो मोनदों आयै बायगोनलाय बायजोबथारसिगोन आयै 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 नाय एमएलएखौ नों आंखौ मोनफिननो लुगैदोंब्ला एमएलए सानाव गारि गंसे बि नङाब्ला बाय लोखि सारा बर' हाबाब सना फांथां मा सिबिनांगौ आंखौ गारनानै दाथांलै जिरख'नाय रुख'नाय हाबाब मा एसे मोजां अननो रोंगौ नोंलाय आं माब्लाबाबो बेबायदि अनजाफेरनो मोनाखैमोन दुखु दाजा दा आं थांला माखौ इसेबां नायगोमोखो आदा आं राखावसि दुमब्रांसो राखावसि दुमब्रां हाबाब मानो फैदों नों आगै बे खाफाल मोनदानाव सेंसननि थाखाय फैदों आं आदा होनो ना बिनो आगै बिनो मा सेंसन दाउ अमानि मानो सिख्रबखो आदा हा दस्राखौ खिखारफ्लांदों आं आगै हा नोंहा गथ' गथाय साबसे जाखोलै आगै आइदै बिखायाव जं हाबबाय बोरो बेसे गोथौ हाबदों आं बख'नानै होनि आगै सिङाव हाबनायखौ नों बोरै नुनो आदा जिखौ बोखारलाय आगै जिखौ बे जंआ जं गुबै नङा आदा गोसोनि जंसो गोसोनि जं औ हाबा आंहा हाबायानो जायाखै बोरै गथ' गथाय थानो ए बिदिब्ला आं नोंनो दाउ अमानि बदलै सासे मानसि हौवा सेंसन होनसै बेखौनो नों फिसाय लादो नंगौ आदा औ सोर आदा सोर बै हौवाया बे हौवाया आं आगै आं मेलेखौ फिसियो नंगौ ए दे बिदिब्ला नों गारि मथर लानानैल' आंखौ थाब लायदो दे आदा दे जागोनलै आगै हाबाब आगै नोंखौ मोनायाव उन्दुब्ला नोंनि आथिंखौ आं दै गुदुंजों सुनानै होथारगोन आं आगै सि गोरानजों